बयबो मेगन मोनसिगोन जोंनि गोजौसिनाव थानाय मान आरो समायनाजों बुंफबनाय ओनसोलाव सोरजिगिरि आफा दानि बे समाव नोंखौ हाजासे हामबाय आरो हामबाय होनना लाबाय थानो हाया नाय प्रभु आफा जों गोबाव समनिफ्राय दिनैनि बे प्रग्रामखौ नेनानै दङमोन नाथाय दिनै नोङो मोखाङाव लाबोबाय बेनिखायनो नों आफा इसोरखौ हाजासे हामबाय आरो हामबायदों नाय प्रभु दिनै बे जेनाखि गावनि रोंगौथिखौ बादायलायनो थाखाय दिनै जाय व्यक्तिफ्रा सोलोंनानै थाग-थियारि जानानै दङ बिथांमोनजों नोङो लोगोआव थादो आरो नोंनो नोंनि मेथाइफोरखौ मोसानायफोरजों गावनि देहा मोदोमफोरखौ नोंनो होनो हानाय बायदि बोरदान खालामदो आफा जायफ्रा बेवहाय बाहागो लागोन बिथांमोनजों लोगोआव थादो जायफ्रा बिजिरगिरि जायफ्रा दैदेनगिरि जायफ्रा नायगिरि आरो जायफ्रा नोंनि बिसाफोर हेफाजाब होग्रा साफ्रोमजों लोगोआव थादो जागायजेननायनिफ्राय जोबजासेहालागै प्रभु नोङो नोंनि जिउजों दैदेनदो बे गुसुं आरज जोंनि गोसो मोदोम जिबन नोंनि आथिं गुदुं होनानै नोंखौ पापनिफ्राय बासायनाय प्रेज होबाय आमेन बिथाङा जाहैबाय बायगफुर फेल'शिपनि बे समाव जोङो नुनो मोनगोन बिलिता नार्जारी बायगफुर फेल'शिप See
बे समाव दहाय बुंखानाय बायदि देस्टिनि नार्जारि सामफागुरिनिफ्राय जोङो नुनो मोनगोन। दा मोसालांनायनि नामा बेलिता नार्जारि। लिनिसा नार्जारि जियागुरि बेसि बे समाव आखाइ खबनानै जों बरायना लागोन आरो बिनि उनाव रेडि जानानै थादो अनजि नार्जारि थाइसौगुरि बेसि नेक्स्टआव Zul
मोनबावगोन अनजि नार्जारि थाइजौगुरि बेसि बे समाव जों आखाइ खबनानै बरायगोन बेनि उनाव रेबेका बसुमतारि बिबारबारिनिफ्राय जोङो नुनो मोनगोन रेडि जानानै थादो नेक्स्टआव फैगोन जाहैबाय रिमिलिसा बसुमतारि थाइजौबारि बेप्टिस्ट चार्च आच्छा जोङो बारे आखाइ खबनानै बरायनि बे रिमिलिसा बिदिं सासे
आखाइ खबना होदो नेक्स्टआव फैगोन जाहैबाय सुप्रिया मुसाहारि मिरु दैसा गोबारै आखाइ खबनानै जोङो बरायनि गोबारै आखाइ खबना होनि दे आच्छा नोंसोर गरि मोनबाय नामा गरि मोनाखै दा दे सुप्रियानो नाम्बार होनि दे नोंसोर बुंनाय बायदि आं होगोन आरोखि नोंसोर 1 2 3 होनो दे बेसेबां होनाय 1 2 3 4 5 आरो बाव नामा 6 7 आरो बावनो 8 आरो बाव नामा होबावगोन नांले सुप्रिया 8 मोननानै बयबो आखाइ खबना हो बेनि उनाव फैगोन क्लेरिना नार्जारि जिअग्राफि पिक्चार्स唱
गोबर आके खोमना नहीं दे रो बारा इंटरेस्ट आके बायदि नुबाय आं नोंसोरखौ नै सासेसिनि उनाव लिंहरनायसै मेगनाबो नायगोमोगोन बोरैबा थिनथ'फ्राङोब्ला आंनि दाय गैया बेनि उनाव मिस्टार जेम्स नार्जारी बोरै बेनि उनाव फैगोन जाहैबाय मिस रिमा इस्लारि एक नং बेहेरबारि बेप्टिस्ट चार्च बिथाङा आंनि गिर्जानि दे गोबारै आखाइ खबनानै होनि दे बेनि उनाव फैगोन जाहैबाय बोहैथि नार्जारी एक नं उदालगुरि बेप्टिस्ट चार्च Di
बावलायलांबायसोमोन मिस सुजुला इस्लारि बिबारबारि बेप्टिस्ट चार्च बेखौ फेजेननो थाखाय फैगोन मिस कुइन फैगोन हा आंनि मिथियाखै जोङो जोबथा सासेनि रानिनिफ्राय मोसानाय नायनानै जों दिनैनिखौ बन्द खालामफिननायसै बिनिफ्राय जों गाबोन आरोबाव फार्स्ट अडिशनखौ आरोबाव लाबावगोन जों बे रानिनिफ्राय जों मोसानानै जोङो दिनैनि बादायलायनायखौ जों दोनथ'सिगोन बिनि मुङानो जाहैबाय जुगामि बसुमतारी एकनाथ कलबारी बेप्टिस्ट फेल'शिप We're
नोंसोर बिनि उनाव फैगोन जाहैबाय ब्रिलिना मोसाहारि थाइसुगुरि बेप्टिस्ट चार्च नेक्स्टआव फैगोन जाहैबाय रिया मोसाहारि 1 नং कलबारि बेप्टिस्ट फेल'शिप बिनि मोसानायखौ नायनानै आंबो रोंनाय ना रोङा सानदों आं मोजां नायनानै मोसायोब्ला रोंनाय बायदि मोनदों आं मोसानायसो हा मोसानो रोङिफ्रा गाला Sunset.
आजि खुलायनाय मोसालायनायनि थाखाय आरोबाव Miss Sanjita Kaklari, Egnam Kalbari Baptist Fellowship. Bini Unau Miss Freddy Mosahari Sonapuri Baptist Fellowship. So
नेक्स्टआव फैगोन एन्जेलिजा नार्जारि दादगारि बर' हाद्रि खुलायदों ना मोसानाया असेन जोबथा असेन डेन्जार फैदो दानिया फैदो दे आजोलि मोसाहारि दादगारि बर' जोबथा मोसागोन बिथाङा जों गोबारै आखाइ खबनानै होनि दे बसुमतारी मिस बेलिटा नार्जारी मिस डेस्टिनी नार्जारी मिस लेनिसा नार्जारी माथो फैयाखै फैदो दे दे सिगाङाव थांदो दे गसंदो एक नम्बराव पंचमी 2 नम्बराव बेलिटा 3 नम्बराव डेस्टिनी दे पंचमीया फैग्रो
Ponsomir no Belita, Destiny, Lenisa, Anji, Rebecca, Subal Brahma, Lenisa, Supriya, Clarina, Jem, Suzula, Brilina, Ria, Bahiti, Rima, Islari, Birdau, Birdau Queen, Sumo, Jugami, Bhumika, Sanjita, Prigya ke Khalida, Musafika ke, Zenita, Mohima, Angeliza. Sir, मोनसे नाम कारेक्सन खालामनांगौ आजेलिया अन्जनासो नामा अन्जना मोनदा नोंसोर एसे फावसै दे एसे फावसै Hello. Permission सारा रिसीव होदो फोटोग्राफार बे एंगलखौ मोजां नुथारदों फट' लाफैदे अ DSLR आ सारा खाटमा लांबाय नामा आच्छा खेबगासिनो बिथांमोनानो दिनैसिमाव फार्स्ट अडिशन सोर सासेया आउट जालांगोन जोङो बुंनो हाया बिथांमोनानो जोंनि सिगाङाव मोसानानै दिन्थिलांबाय जोङो नेनानै थादिनि रिजाल्टखौ जोङो खनसे बिथांमोननि थाखाय जौस्राङाव फैनायनि थाखाय जों गोबारै आखाइ खबनानै होदिनि दे बे समखौ जोंनि जाज सासे दंबावसो बै गेजेराव थायो दे गेजेरावबो थाफैदो नैबो एसे गोजौसिना नैबो एसे समायदों दा दे जोंनि जाजनो बे समखौ हगारनानै होनाय जाबाय बिथाङा बे समखौ लानो हासिगोन आरो बिथांनि मार्कखौ होनो हासिगोन आच्छा थांलाय नांला ना दिनै बेनिफ्रायनो दोनथ'नोसै गोबां कन्टेस्टेन्टखाय माने जायगाबो बुंबाय आरोखि रिजाल्ट होनायनि सिगां जों जाजफोरनि थाखाय जों आखाइ खबनि आंनि थाखाय खबगोन ना खमा दे आंनि थाखायबो खबदो देरहासार सारनि थाखाय आखाइ खबदो गोबारै आरो रिजेन सारनि थाखाय आखाइ खबदो गोबारै जों साथाम जाज खालामदोंमोन मैयानिफ्राय फुल मार्क्सआ 10 10 10 30 मार्क्स आरोखि 30 मार्क्सआव नोंसोर बेसेबां मोनदों नैबेनो नोंसोरनि टटेल मार्क्स जागोन आरोखि दा मार्क्सआथ' गासैबो एखे जोब जों सोरखौ दानो सोरखौ दोननो जाबाय आरोखि खिन्थु खोथाया कम्पिटिसनसोखाय माने अडिशन राउन्डआव सेकेन्ड राउन्डआव जों 10 जनखौल' लांनाय जागोन आरोखि सेकेन्ड राउन्डआव जों 10 जनखौल' लांनाय जागोन आं जायनि नामखौ गाबज्रियो बे नाम गाबज्रि जानायफ्रा सिलेक्ट जानाय जागोन बे फार्स्ट मोनदों बे सेकेन्ड मोनदों होनलायला जों बेखौ फाइनालाव जों मोनथिहैगोन फार्स्ट सेकेन्डखौ जायफ्रा अडिशन राउन्डखौ देरहाबाय माने सेकेन्ड राउन्डआव थांबाय बिनि नामखौ आं गाबज्रिगोन आरोखि वान बाय वान जों बयबो आखाइ खबना होगोन मोसानो रोङिफ्रा जों ने औ आच्छा फार्स्टआव
लास्ट मोसानायनिफ्राय लिंहरनोसै र' फार्स्टआव जों सेकेन्ड राउन्डआव थिखोनो नागिरदों बयबो आखाइ खबनायजों लोगोसे अन्जना मोसाहारि दंना गैया बे सिङाव फै दे बयबो आखाइ खबना हो अन्जनानि थाखाय अन्जनाया सेकेन्ड राउन्डआव थांनो हाबाय सेकेन्डआव जों सेकेन्ड राउन्डआव थांहरनो नागिरदों बयबो आखाइ खबनायजों लोगोसे एन्जेलिना नार्जारि आखाइ खबना होलाय एन्जेलिना नार्जारि बिथाङाबो सेकेन्ड राउन्डआव गाबोन मोसाहैबावगोन बेनि उनाव महिमा वारि बयबो आखाइ खबना हो महिमा वारिनि थाखाय बिनि उनाव भूमिका गयारी बयबो आखाइ खबना हो बिनि उनाव जेनिता बसुमतारी बयबो आखाइ खबना होगोन जेनिता बसुमतारीनि थाखाय आरोबाव दङ लिनिसा नार्जारि बयबो आखाइ खबना हो जादों दा ने जों सायख'नाया जादोंना जायाखै बिनि उनाव जेम्स नार्जारिनि थाखाय आखाइ खबना हो बयबो बिनि उनाव अनजि नार्जारिनि थाखाय आखाइ खबना हो बिनि उनाव साबेसे जाखो 8 जन ने बेनि 8 जन जाबाय आच्छा 7 जन 8 जन माने ओरैबायदि मोजां गासिबो मोसाजोबदों नालाय बेखायनो जों 11 जन लांनांगौसै आरोखि माने जों मार्क्सखौ दानलाय प्लास खालामलाय माइनास खालामलाय बिदि खालामनो हाला आरोखि बेखायनो आरो लिंहरबावनो गोसो जादों रिमा इस्लारि आखाइ खबनाया खम जादों माथो रिमा इस्लारिनि थाखाय बिनि उनाव कुइन नार्जारि उन्दैसो माथो बयबो आखाइ खबना हो बिनि उनाव बोहैथि नार्जारि दंना गैया आखाइ खबना हो दे बोहैथि नार्जारिनि थाखाय 11 जन जाबाय दा आच्छा जायफोर सायख'जाथ'वाखै खालमासिजों नोंसोरखौ नुबावनांगोन आरोखि खालमासि स्टेजआव जों नोंसोरखौ नुबावनांगोन आरो 11 जन जाबायना खालमासि आरोबाव बै जायफोर देरहायाखै फार्स्ट राउन्डआव अडिशन राउन्डआव बहुत गोबाव सम दं नोंसिनि थाखाय खालमासि आरो जों नुबावगोन होननानै आसा खालामबाय आरोखि माखासे थांनाय बोसोराव कन्टेस्ट खालामदोंमोन आरो देग्लायबो दंबावो आन्दासाव बेबायदिनो बोसोरफ्रोमबो कन्टेस्ट खालाम देरहायागौमानि आरोखि आरो बांसिन साबसिन प्रेक्टिस खालामनानै आरो फैबावो आरोखि दा नोंसोरो सेकेन्ड राउन्डआव थांबाय गाबोन मोसागोन गानफोरखौ मोनथिजोबखायोदानो जाय गानखौ हरदों बे गानखौ मोजां प्रेक्टिस खालामनानै फैदो आरो मोजां गाननाय जोमनायजों प्रेक्टिस खालामनानै फैदो आरोखि गाबोन आरोबाव जों 6 जन गाखोबावगोन 6 जन गाखोनाय जागोन बिनि उनाव लास्टआव फाइनालाव जों 7 लांनाय जागोन आरोखि थेंक इउ